हेल' लोगोफोर नै जोंनि थाइजौ हैयां दं गेलेनोलाय गेलेफैनो हागोन। ओरैबादि मोजां सानै गाखोजायो आरो बेजों लोगोसे दै गाङोब्ला दै लोंफैनो हागोन। बेयाव थिपकल दङ। दा बाजाराव थांनो ओंखारबाय जों। न'आव रायनो हागोन नै बाजाराव थांनो देलायगासिनो आंनि वाइफ बियो लोगोफोर नायना माबायदि नुदों कमेन्ट खालाम। हेलौ नों अबाव थांनो फैदों हा ओइ नोंसा नों अबाव थांनो फैदों अबाव थांनो फैदों आदा अबाव थांनो फैदों नों हा अबाव थांगोन हा अबाव थाङा दा मा बे बिहामजोखौ लाफाबावबाय आं नै दानिया हामबाय मा मा थाखोमायोलै हगारालै हगारबाय ना लोगोफोर जोंनिजों ओरै माबा दङ मा होनो केसार हाजो गुफुर सोरबाफोर सर्ट मुभि खालामनो गोसोब्ला खालामफैनो हागोन। हाजो बादि नुयो नै ओरैबादि मोजां ना बै बालायाव गाखोना खुन्थेंलायनानै फाइट बुलायना होलायनो हायो। ओरैबादि मोजां नै केसार ओरैबादि मोजां जोंनि 25 किल'मिटार जागोन। ओरैबादि मोजां ना जायगायाबो ओइ आब' माबायदि मोनदों हैयां गाखोना मोजां मोनदों हा मोजां मोनदों दे दोनजालै नोङो मोजां मोनदों होनलायखायो ओरै नाहरनांगौरा ओरै नाहरनोसो होननांगौ मोजां मोनदों दा हा दे बरिया ओमफ्राय मा जादों नों चक्लेट दे होना हो दे